गुसुलै बेयाव बिराद गुसु उदै थुखो थुखो मोननाया बेयावसो थाजिम मोनफैबाय आं थानोनो हाया न'आवथ' बिफां लाइफांफ्रानो गैला नालाय दानफायजोब्बाय बे जग्रबसेल'सै बेयावनो उफाय गैया गोलोम बोथोरबाथाय गोलोमनाया बाराबाथाय बेयावनो जिरायफिननांगौ जायो औ नोंखौलाय मालाथो आङो गाज्रि जायगायाव लिंबोफोरखो देहायानो जाथारलालै आंना मा जाखोथाय एकदमबारे उदैखौनो थुखु थुखु मोनबाय थायो ओमफ्राय नैबे अहेब साइडजों बोरैबा ख्रेब ख्रेब सारलाबाय थायो ओंखामबो जानो हाला माबो हाला उन्दुनोबो हाया उन्दुहां माहां सिखारहां उल्थां फाल्थां जारलाबाय थायो मा खालामबावनांगौथाय आंनाबो बिदि जादोंमोन मास मोनसेनि सिगां डाक्टार रसगल्लानाव थांबाय खेबसेनो बेमारानो स्रां डाक्टार रसगल्ला हा माबायदि रसगल्ला डाक्टार बेलाय हा अबेनिथो बेलाय बहाथो थायो गसाइगाव एमारेमावलै रबिबार बिस्थिबार फैयो बेजोंल' नायजाथार नोङो बबे उदैनि बेमार बेलाय दसेनो स्रां थांखायो ओंखायनोसो नों दाबो गथ'खौ लायाखैलै हाबा लानाया बोसोरनै बोसोरथाम जालायलांबाय माबा आरो नों बे हिन्जावखौ लानानै डाक्टर रसगल्लानाव थां सप्ता खेमसेजोंनो क्लियार जागोन बियो होनबाथ' थांमारनांसिगोनलै आङो बे डक्टर रसगल्लानावनो उन्दुनोबो हाया जानोबो हाया मा संसार जाबावनो आंलाय माबा आरो नोङो रबिबाराव थांखादो नायनायनि 300 ओमफ्राय मुलियाव 1100-1200सो थांगोन हे होमबालाय 1300-1400 जायो होनबालाय हिन्जावखौ लानानै रबिबाराव थांसैलां औ रबिबारावनो थांदो थौ थांसै खरस खालामनांगौ दं आंहा बाजाराव थौ थांमारनांसिगोन बेयावनो डक्टर रसगल्ला गल्लाला बरिया जागोन डक्टरा फैदो डक्टर रसगल्ला आसेना आसे किनाम शेखालु ब्रह्म हाबा जानानै डक्टरनाव फैयाबा जायो सोरबा जाया जाबाय सिगांलाय बोरैथो जाबाय थायोमोन थौदो जिराय सोर मा जादों हौवाया जादों ना हिन्जावा जादों नै सार ओंखामखौनो बारा जानो हाला बियो माबा उदैखौनो थुखो थुखो मोनोनो ओमफ्राय अहेब खनायाव ख्रेब ख्रेब सायोनो औ सार सायो सिन्था दा खालाम बेवाय माबादि उदै सानाय माबादि उदै थुखो थुखो मोननाय ओंखाम जानो हायै बियो अमा बादि जाहोगोन आं बेखौ हाब सार अमा बायदि जाब्लाथ' आंबोथ' अमा बायदि जाथारगोनलै अमा बादि जायाब्रा माने गोथावखौसो अमा बादि जाहोगोन आं होनदां दे सार मोजाङै नायनानै हरदो मोनायावबो मोजांखौनो उन्दुथेरनो हाया बियो उदै ख्रेब ख्रेब जानानै मोदोम बेलथायलाबाय थायो ओमफ्राय गोजौआव उन्दुलाय गाहायाव उन्दुलाय जायो दलरखौनो उन्दुथेरनो हाया बियो औ सार बिखायानो दोरखो ना बिबानो दोरखोथाय थालखौनो मोनाखिसै आं एकदमबारे हिन्जावखौनो सोरजोंबा खारहां माहांसो मोनगासिनो दं आं एसे मोजां नायनानै हरदो सार आयौ बिदिसो जादों जौ गोरानफोर लोङोमोन नामा जौ गोरानफोर लकेल मेड बे एहे बेखौलाय एसे लोङोमोनलै सार लोंनायालाय बर' जानानै लोङाबाबो फाब जागोन बायदि मोननानै लोङो आङो एसेल' नङा सार फुङावबो मोखां सुवा हसिया लोंबाय थायो बियो
आयै बिदि जौ गोरानखौ उदै खालियावनो लोंबावोसोमोन फुङावनो ओंखायनोसो बिदि जादों जौ गोरानखौ लोंनो नाङा बे बिराद डेन्जार बुस्थु बे जौ गोरानाव माने आगोस्था होयो लोखोना रोदा होयो दिंखिया बिलाइ होयो आरो सोरबा सोरबा माबा इउरिया हासारबो होयोनो बिनिखायनोथ' नोंना लिभारा एसे प्रब्लेम जाबाय किडनिफ्राबो एसे नारजोबबाय बिदि आरोखि बे जौ गोरानखौ लोंनो नाङा हो ओरैनो बैसागुफ्राव एसे एनै लोंनाया जेबो नङा सामफ्रामबो लोंजाया बे जिनिसा जाय मानसिया जौ गोरानखौ फुं सान लोंबाय थायो बियो 10 बोसोरनि उनाव थैयो ओरैबादि जानानै थैयो किडनि गाज्रि जानानै लिभार गाज्रि जानानै जन्दिस जानानै ओंखाम जानो हायै अबस्था जानानै थैयो नोंसोर नायबाय था गामि गामियाव मिथिबाय बेवाय दिनैनिफ्राय दालोंहो दे हाब आं दा बायदियाव दुब थैबा आंनि हिन्जावखौ मानसिफ्रा गोसथोलाबायबा जौ थौ लोंलालां दिनैनिफ्राय बेदरखौबो नायनानैल' थानोसै आं एफा साइस हिन्जाव रावनोबो लाहोआलां आरो बे लिभार किडनि गाज्रि जानाया ओंखाम जानो हायै जानाया बे जौ गोरान लोंनायजोंल' जाया अनेक रोखोमजों जायो मिथिबाय गाव ओंखाम जाखांग्रोमोना मोनायाव थाब उन्दुयोमोनदां नंगौ सार फुंनिफ्रायनो सानसे थोलो खामानि मावनाय जायो नालाय सार ओंखायनो जाखांग्रा गरमा गरमि दुमफ्ला उन्दुनाय जायो आयै सर्बनास बेफोरबादि मोनानि ओंखाम जाखांग्रोमोना गरमा गरमि बिदि उन्दुनो नाङा फंबाय बे उदैया ओरै उल्थां फाल्थां जायोब्ला लिभार किडनियाव नारो गाज्रि जालाङो हजम जाखांनानैसो उन्दुनांगौ आयै होमबाथ' बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय आंनो सार आङो बिराद गोबाव जाबाय ओंखाम जाखांग्रोमोना उन्दुबोनाया मोनायावहाय जाखांग्रोमोना उन्दुनाय जाबाय थादों ओइ फंबाय दिनैनिफ्राय बिदि दाखालामसै दे नोङो साननानै नाय माहाजोनफ्रा बा मानसिफ्रा मानो जिरायग्रा जायगायाव गेस्ट रुमाव टिभि दोनो आफेल आंगुर दोनो हो बेफोर जाहैबाय जाखांनानै टिभि नायनांगौ हो आफेल आंगुर जानांगौ लोगो दोगो फेमिलिनि मानसिफोरजों रायलायलायनांगौ हो 1 घन्टा आधा घन्टा 45 मिनिटसोनि उनावसो उन्दुनांगौ बिदि जाखांग्रोमोना गरमा गरमि उन्दुनो नाङा औ सार आं दासो बुजिबाय आंनि उदै सानायजों नों होननायजों बिराद एकजास्ट जाबाय सार आं बिदि दिनैनिफ्राय मावनाय नंला औ एबारनिफ्राय बेबायदि खालामनो मावनो नांला दे आरो बै बेदरफोरखौ बारा जानो नाङा बेदर दरसेयानो गैयाब्लाबो सानथामजोंसो हजम जाजोबो हो जुदि नों सानसेयावनो प्लेट 2 गाहाम खुरैबा गाहाम बेदर जायोब्ला प्लेटसे खुरैयाव गैयाब्लाबो 15 पिस बेदर थायो जुदि नों सानसेयाव जुदि नोङो बिदि बेदर जायोब्ला दरसेयानो सानथामजोंसो हजम जाजोबोबा 15 पिसा 30 पिसा 30 था बेदरा सानसे नांगोन हजम जानो दा नैबेफोरनो लासै लासै लिभार किडनिखौ गाज्रि खालामो आरो उदैयाव जे एपेन्डिक्स गोलाव जायोना एपेन्डिक्सआ मोदोम लावोननाया मेजेमा बेबो जायो ओंखायनो बेदरफोरखौ बारा जानो नाङा नाखौसो बांसिन जानांगौ ओंखायनो मालाय गोरोंफ्रा बेमार जाजानानै बुजिजोबनानै बै नाखौसो जायो आरो बरफनि नाखौबो बारा जानो नाङा मानोना बेयाव भिटामिन थाया ना लकेलखौसो जानांगौ दे औ सार खालि बियो दाउ बयलारल' लाबोबाय थायो ओमफ्राय बरफनि ना रौ ना फांकास बिदिखौल' लाबोयो बियो आंहाबो दाना जायै उदैया नै थुखो जाहांबाय औ सार बेखौ हाबा लानायनिफ्रायनो दाउ बेदरखौ एसे बारा जानाय जादों देहाखौनो लोरबां मोनो नालाय ओंखायनो जाफ्लांनाय जादों आं आयै बिदिसो जादों बेवाय फंबाय एबारनिफ्राय बिदि बेदर दाजासै जाब्लाबो सप्तायाव खेबसे खेबनैल' जादो बेबो दरसे दरनै दरथाम एसेल' जा बांद्राय बुरजा जानो नांला आरोखि हो 1 नाम्बार मुलि खोन्थाबाय आं नोंनो जौ गोरानखौ गारदो दालोंसै प्रब्लेम जागोन आरो 2 नाम्बारा जाबाय बेदरफोरखौ दरसे दरनै दरथामनि बारा दाजासै आरो आङो 3 नाम्बार मुलि खोन्थाबावनोसै नोंनो बेनो जाहैबाय बै किसमिस खासा बादाम खासा बुट बे मोनथामखौ मोनायाव मोजां सुदो बालाबो थायो नालाय खनथाम खनब्रै सुदो 1.5 गिलाससो होनानै जगाव बा गामलायाव सोमनानै दोनदो फुङाव सिखारग्रोमोना बे बिदैखौहाय ग्रद लों आरोखि होमब्लानो सामफ्रामबो लोंब्लानो नोंना मास मोनसेनि गेजेराव उदैया साफा जागोन नोंनि जेसेबां टक्सिन दङ
मैला लिभाराव गाज्रि खालामनाय किडनियाव गाज्रि खालामनाय बे साफा जाजोबगोन दे। आयै सार बेफोर गासिबो मुलि जोबसो। औ सार बियो प्रसादखौनो जाया। सप्तायाव खननै खनथाम फुजा होयो प्रसाद बानायो बेखौनो जाया बियो। सैमानोसो गारलानानै हरो आरो आंबो मन्दिराव थांबा लाबोयो जाया ओमफ्राय। जानांगौ फंबाय बिदि फिथाइ सामथाइफोरखौ जाजोबनांगौ। फिथाइ सामथाइयावसो बयनिख्रुइ देरसिन बोलोआ थायो। नुवाखै नोङो आमेरिका लण्डनाव 80 बोसोर बोरायानो हिनजाव गदाय लायो हिनजाव गिबिखौ डाइभर्स खालामनानै। होमब्ला सानदो फिथाइ सामथाइनि बोलोआ माबायदि। आयौ हाबाब बिदिसो आं दासो बुजिबाय। एबारनिफ्राय प्रसाद मैगं थाइगं फिथाइ सामथाइल' जानोसैलां। बेफोरनि आसल मन्त्रआनो जाहैबाय फिथाइ सामथाइ जानायनि हो। आरो बिसोरो ओंखामफोरखौबो जिखुनु जाग्राफोरखौबो बांसिनानो आखाइजों जाया सामसजोंसो जायो। सामसजों जानायनि खारनानो जाहैबाय जेन' लिभार किडनि बै अंगफ्रा जेन' गाज्रि जाया ओंखायनो बिसोरो एसे एसे जायो। जोंनि बादि अमाफोर बादि मोसौफोर बायदि मोननाय मानि जाजोबा। औ फंबाय ओंखायनो जौ गोरानखौ लोंनो नांला बेदरफोरखौ बारा जानो नांला दे। जायोब्लाबो बै फिथाइ सामथाइफ्राव गोसो होदो। जानायजोंनो बेमारा हामो मिथिबायना। नङाब्ला नोङो बिदि जौ गोरान बेदर जाबाय थायोब्ला नोंनि उदैनि बेमार एपेन्डिक्स लिभार गाज्रि अन्थाइ गासिबो उदैनि बेमारा जाजोबगोन। जोबनायाव नोंखौ डक्टरफ्रा सोखानो हाला। लास्टआव डक्टरफ्रा मा खालामो डायग्नसिस खालामो। जै डायग्नसिस नोङो खालामजाबाय ओरै खालामबाय नोङो मास मोनसेनि 6 मासनि गेजेराव थैगोन। नों थाला। मानसिफ्रा गोबां लिभार किडनि गाज्रि जानानै डायग्नसिस खालामजायै थैगासिनो दङ। आङो डक्टर रसगल्ला सैथो मानसि आङो थगाया मिथिबायना फंबाय बुजिबायना फंबाय। आयौ सार होमब्लाथ' नों डक्टरल' नङा नोङो हिनजाव खारैनि मुलिबो हरफायो। होमब्लाथ' बै हिनजाव खारजानाय हौवाफोरखौ नोंनाव लाबोनानै ट्रिटमेन्ट खालामफैनांसिगोन। औ आं ओंखायनो खोथाखौ मोजाङै खोन्थाहरखायो। दा नोंनि हिनजावा इसे मोजां साफा दा नोंनि देहायानो थिग गैलाब्ला अब्ला नों मा खालामनो। औ सार नंगौ A to Z आं दिनैनिफ्राय नोंनि खोथाखौ मानिजोबथारसिगोन। नों सैथोखौनो होनथारो सार। आङो मास मोनसेनि मुलि लिरनानै हरनोसै नोंनो बेखौ मोजाङै लोंदो ओमफ्राय मास मोनसेनि उनाव फैफिनदो दे। नै आङो बेयाव मास मोनसेनि मुलि लिरबाय बै फार्मासियाव लानानै थांदो आरो फिथाइ सामथाइखौ जानो बावनो नाङा। जै नोङो फिथाइ सामथाइखौ जाबाय गराय बादि जाबाय गराय बादि नोङो खारनो बारनो हागोन। थां दे होमब्ला सार थेंक इउ। थांदो बेवाय औ हो दे। दे